गिबियावनो फिन आरोबाव दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव जोंनि भारत हादराव थारैनो प्लास्टिकनि कारेन्सि बा प्लास्टिकनि नटआ जामारसिगोन नामा आरो जुदि प्लास्टिकनि रां एबा फैसाया जामारोब्ला बियो माब्ला जागोन? दा मा जाहोननि थाखाय भारत सरकारा प्लास्टिकनि रां एबा पलिमार नटखौ बानायनो थाखाय थांखि लादों एबा बानायनाया प्रसेसआव सोलिगासिनो दङ। दिनै बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङावहाय गुवारै सावरायलायगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोब्लानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। दा नोंथांमोना बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों खोनाखाबाय जानांगौ, जोंनि भारत हादराव फिन आरोबाव जोंनि रां एबा फैसानि महरखौ सोलायनाय नुनो थांगासिनो दङ होननानै। जों बयबो मिथिखागौ थांनाय 2016 मायथाइयाव बिनि सिगाङाव जेसेबां जोंनि भारत हादरनि रां एबा फैसा बिलाइफोर दङमोन बेखौ सोलायनानै 2016 नि उनाव बेनि महरा सोलायनायखौ नुनो मोनदों। बा जों सिगाङाव जा कारेन्सिखौ इउज खालामबाय थादोंमोन बेनिफ्राय सोलायनानै जोंनि रांफोरखौहाय आलादा महर होनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। दा बेनि उनावहाय फिन आरोबाव भारत हादरनि रां एबा फैसाखौ सोलायनो थांगासिनो दङ होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो मिथिनो मोनदों आरो बेखौ RBI नि गेजेरजों फोसावनानै होनायबो जादों दि भारत हादराव रांखौ सोलायनो थाखाय बिनि खामानि मावनाया सोलिगासिनो दङ एबा प्रसेसआव दंगासिनो दङ होननानै। दा फिन आरोबाव जोंनि भारत हादरनि रांखौ सोलायनो थांनायाव बिनि महरा दायो माबायदि जागोन? सिगांनिफ्राय साबसिन जागोन ना सिगांनिफ्राय गाज्रिसिन जागोन? दा बेयो मोनसे सोंथि। दा जों मिथिनो मोननाय बायदिब्ला भारत हादराव पलिमार नट एबा प्लास्टिकनि रांखौ बानायगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा जों बयबो मिथिखागौ प्लास्टिकनि नट एबा कारेन्सिया गुबुन गुबुन हादराव दायो सोलिगासिनो दंखायो। जोंनि भारत हादरनि रांजों रुजुनानै नायोब्ला प्लास्टिकनि राङा गोबावै जोरसिनो, बेवहाय दै बायदिसिना नाङोब्लाबो थाबैनो गाज्रि जानायनि जेबो चान्स थाया। नाथाय जोंनि भारत हादरनि रांफोरखौ नोंथांमोना नुखादों जानांगौ, फैसा बिलाइफोरखौ, जेराव खनसेसो दै नाङोब्लानो बेनि अबस्थाया जोबोद गाज्रि जानायखौ नुनो मोननाय जायो। स्पेसियेलि नोंथांमोना दानि गोदान ओंखारनाय 10 थाखा बिलाइफोरखौ नोजोर होदों जानांगौ। बे 10 थाखा फैसायानो बांसिन गाज्रि जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों जानांगौ। खनसेसो दै बा आखाइनि गोलोमदैफोर नांलाबायोबानो बे 10 थाखानि फैसाखौ जोबोद थाबै गाज्रि जानायखौ नुनो मोननाय जायो। बेनि अनगायैबो 20 थाखा, 50 थाखा, 200 थाखा, 500 थाखा बैसोर गासिबो जोबोद थाबैनो गाज्रि जानायखौ नुनो मोननाय जायो। जायनि थाखाय बैफोर फैसाफ्रा थाबनो जियो, थाबनो गाज्रि जायो। बेनि जाउनावनो बैफोर फैसाफोरखौ फिन आरोबाव बानायफिननांगौ जायो। दा बैफोर फैसाफोरखौ बानायफिननांगौनि थाखाय गोबां रां खरसा जानायखौ नुनो मोननाय जायो। नोंथांमोना आंनि नैबे साइडआवहाय नुदों जानांगौ, बेसेबां फाइनान्सियेल इयाराव जोंनि भारत हादरनि रांखौ बानायफिननायाव खरसा जादों, नोंथांमोना नैबेवहाय नुनो हादों। दा बैफोर खरसाफोरखौ खम खालामनो थाखायनो जोंनि भारत हादराव फिन आरोबाव जोंनि फैसा बिलाइखौ एबा रां बिलाइखौ सोलायनो थाखाय सरकारा थांखि लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जों मिथिगौ सिगांनि फैसाया कटननिफ्राय बानायनायमोन, जायनि थाखायनो गोलोमदै दैफोर नाङोबा जोबोद थाब गाज्रि जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। दायो जों मिथिनो मोननाय बायदिब्ला भारत हादराव पलिमारनि नट एबा प्लास्टिकनि रां बानायगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेयो प्रसेसआव सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। दा जों गुबुन हादराव प्लास्टिकनि कारेन्सिखौ बाहायनायखौ नुनो मोननाय जाखायो। जोंनि दा सोलिबाय थानाय रां बिलाइनिफ्राय प्लास्टिकनि राङा जायोब्ला एसेबाबो साबसिन जागोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला प्लास्टिकनि नट एबा राङा जायोब्ला बेवहाय दै एबा गोलोमदै नाङोब्लाबो जेबो जानायखौ नुनो मोननाय नङा, बा बेवहाय जेबो मद बायनायखौबो नुनो मोननाय जानाय नङा। दा जोंनि सिगांनि कारेन्सिफोराथ' खनसे खननै थननानै लायोब्लानो बेवहाय मद बायनायखौ नुनो मोननाय जायो आरो गोलोमदै एसे दै नांबानो गाज्रि जानायखौ नुनो मोननाय जायोमोन। नाथाय दायो प्लास्टिकनि कारेन्सि एबा नटआ जायोब्ला बेवहाय एसे एनै दै बायदिसिनाफोर नाङोब्लाबो जेबो डेमेज एबा गाज्रि जानायखौ नुनो मोननाय जानाय नङा। दा बैफोरनि थाखायनो सिगांनि कारेन्सिफोरा थाब डेमेज जानायनि थाखायनो दायो गोदानै जोंनि रां बिलाइफोरखौ सोलायनो थाखाय थांखि लादों होननानै मिथिनो मोननायखौ जादों। सिगांनिखौ रुजुनानै नायोब्ला प्लास्टिकनि कारेन्सि बानायोब्ला बा प्लास्टिकनि रांखौ बानायोब्ला एसेबाबो खरसाया बांसिन जागोन, नाथाय बे फैसाया गोलाव समसिम जोरगोन। नाथाय सिगांनि बानायनाय फैसाफोरा बानायनायाव खम खरसा थाङोब्लाबो बेनि जोरनायाबो जोबोद खम, जायनि थाखाय जोबोद थाबैनो प्रेजेन्टआव जा फैसाफ्रा सोलिगासिनो दङ बैफोर जोबोद थाबैनो डेमेज जायो, जायनि थाखाय बेखौ फिन बानायफिननायाव गोबां खरसा जानायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय दायो प्लास्टिकनि कारेन्सिखौ बानायोब्ला एबा प्लास्टिकनि रांखौ बानायोब्ला बेवहाय बानायनायाव एसे बांसिन खरसा थांगोन, नाथाय बेखौ गोलाव समसिम जोरगोन होननानै आसा खालामनाय जादों। बेनिखायनो दायो भारत सरकार आरो RBI आ प्लास्टिकनि कारेन्सि एबा
पलिमार नटखौ बानायनो थांखि लादों होननानै मिथिहोनाय जादों। दा बेयो माब्लानिफ्राय कमप्लिटलि सोलायगोन बेखौ जेबो आपडेट होनाय जायाखै। अब्लाबो जोंनि दा प्रेजेन्टआव जा कारेन्सि एबा जा राङा सोलिगासिनो दङ बेनिफ्राय प्लास्टिकनि रां एबा पलिमार नटआ फैयोब्ला दा जोंनि प्रेजेन्टआव जा राङा सोलिगासिनो दङ बेनिफ्राय एसेबाबो साबसिन बा मोजांसिन जागोन होननानै आं बेखौ सानो। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।